लोगोफोर आं नोंसोरजों नै दिनै नुजाथि फैलायबाय गोजोन फुंबिलियाव नोंसोरखौ आंनि आदा बाजै चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर अन्नानै आंनि भिडिअखौ दसेब्लाबो सम दिहुननानै नायना होलायदोलाय लोगोफोर गाज्रि मोनाबा कमेन्टआव खिन्थाहरदो माबायदि नुयो आंनि भिडिअखौ आं दैबाना नायनो नागिरदों लोगोफोर अखा हानायखाय जों थाबखौनो सिखाराखै दासो सिखारदोंमोन दैखौ माथो गिदिर नुहरथारबाय बेनिखायनो नोंसोरनोबो एसे देखायनोसै होननानै आङो थांनो ओंखारदों आरो लोगोफोर अन्नानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबा जाबाय अखायाथ' अखा सामफ्रामबो अखायानो हागानो रोंखाला मबाइलानो थैहाबनानै थानानै दिनैसो थांखांदों आंना मैया दसे माबायाव दखानाव बाजाराव थांबा दुलिगाव बाजाराव थांबा दसे होनानै लाबोदां लोगोफोर ओमफ्राय बेजोंसो दा सोलिगासिनो दं नालाय आङो दसेब्लाबो सम माबा भिडिअ खालामसै होननानै बानायबाय आङो जि गोबाव जाबायमोन ना बानायैया बिदिबा आङो दैबानाखौ बेसेबां देरखोनायनि लोगोफोर होदो आंजों लोगोसे नोंसोरबो खिबाय अखायाथ' हागासिनोखा नालाय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंना नै सनाफ्रा रानजोब्बायसो अबाव खाबावनो आङो बिसोरखौ दिनै दै जोबसै दुब्लियानो मा खालामनांगौ जाखो आङो जेरै बारियावनो ओरैनो उदै बुङाबाबो खालाबायनानै दोननांसिगोन बेयावनो रानलाबायनानै थानांसिगोन बिसोरो आद्रि आद्रिनो अबाव खाबावनो जायगायानो गैला दै जोबसै दुब्लिया बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर नायदो दैनि अबस्थाया नै बेबायदि देरबाय लोगोफोर जोंना दैया दुब्लियानो खोबजोब्बाय दिनै मोसौ खानायनि जायगा गैला नालाय सामफ्रामबो अखा हानायाव दैसाना मा सिनायजोबला मोनसेबो दैसाजों दुब्लिजों ज'सो जाबाय ओरैबायदि दै देरबाय सामफ्रामबो अखा हानाय हाबाब माला हागानो रोंनांगौ बे अखाया थांलाय फैलाय जेरावबो थांनो मोनला मानो मोनला जाला जोब्बाय बांद्राय बिदि अखा बायदिसिना हाबाय थाबा गिलु बालु आंखाल जायो ओरैनोबा मैगं थाइगं जेनिबो माइ माइरं माइ दंबाबो लामनानै जानो मोनला मानो मोनला सान्दुं गैया मा गैया सामफ्रामबो अखा हानाय मैगंआनो थोस्लाबलाया लोगोफोर माबायाव बाजाराव जेबो मोनखाया ना बेदरबाबो थोबावासो आसरितसो अमा गुन्दै सिलायलायनाय माइ गोनांबाबो गिलु बालु बायनांबाय उफाय गैया सान्दुंआनो गैयाबा अबाव लामनानै अमा गुन्दै सौहोनो मोनबावनो खोथिया हा फबला जोबसिगोन गाज्रि जासिगोन फुनायाव दै लोगोफोर जेरैबो दै हाबाब जेरावबो दै नायलाय जेरैबो दै जोबसै जायगायानो दाउब'आ आयो हाब्रुआव गोदोबाय ओंखारलाय एसे नायदो माबायदि बोहैदों दैया Bahaya.
अननानै नायनानै होलायदो लोगोफोर ससेबाबो भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै अखाया बारा हाबाय नै फैद' बाबा थांसै न'आव फैद' दोनथ'नाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ बेयावनो